खौसेया मालाबाबो जाया स्पष्ट आंना आरो खौसे जानोब्ला जागोन गासिखौबो पार्टिखौ सिफायनानै सेपारेट स्टेट बर'लेण्डनि डिमान्डखौ गाबोन समफोरनो डिक्लेयार हो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बानबुंथाय राव इउटिउब चेनेलाव फिन बरायनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जानो गोनां फैगौ बिसायख'थि सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं। बे बिसायख'थिनि दोहौखौनो लानानै जोंनिनो माखासे दैदेनगिरिफ्रा गावबागाव दोलोखौ लानानै दान्थे बिथान्थे बाथ्रा बुंगासिनो दं। बेनिनो गेजेरजोंनो सासे एक्स बिअनि अमर सिंह बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायलांदों नोंथांमोना फै दसे खोनासंलांनि। बिजेपिया एबार बिटिसिखौ लासिगोन। बिटिसिनि सासनखौ बिजेपिया लानानै जोंनिफ्राय सिख'नोसै, ट्राइबेल मानसिनिफ्राय सिखौ सानदों। नोंसोरनोथ' थांनाय 2020नि उनाव इलेक्सन जानानै लिलि हटेलाव हिमन्त बिश्व शर्माजों जिरायलायनानै भाग बाथरा खालामलायनानै आदान प्रदान माइनरिटि 12 जनल' देरहानाय इउपिपिएल पार्टिनि माबाखौ माने बिजेपिनि सहायाव गभर्नमेन्टआ होदों। नाथाय बे समाव बिपिएफआ 17 जन देरहानायमोन। गणतान्त्रिक पद्धतियै नायोब्ला 17 जन जाय मेजरिटि देरहानाय हिमन्त बिश्वआ बे बिपिएफजों गभर्नमेन्ट जानांगौमोन। नाथाय नोंथांमोनहा मैखारि खालामनानै थगायनानै सालाखियै सिं बिजेपिखौ आथिं हमनानै बिजेपिनि जा बुंनाय बेखौ बिजेपिया जेरै सानो बेबादि बिटिसिखौ सालायगोन, मोनसेबो कमप्लेन होआ, बिजेपिनि थिननाय मथे मावगोन होननानै नोंसोर सारेन्डार जानानै बे दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा दादों। इउपिपिएलआ बे दिननिफ्रायनोथ' दिनै माने जोबस्रांनाय फैदों बिटिसिआ। दिनै बिटिआर नोंथांमोननि बै माने ब्लेक डकुमेन्टस जोलैनि हांगार डकुमेन्टसखौ दिनै एक्सारसाइज खालामनानै 6 सिडिउल बिटिसिनि 2003नि जेनाखि जे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि प्रभिजनमोन बेखौ नोंथांमोनहा खोमाजोबदों, जोबनानै थांबाय। दिनै जोबथारनोसै। दिनै बिजेपिजों नोंसोरो दा बर्तमानाव क्लेसिं जानाय हिसाबै बिजेपिया फैनोसै बिटिसिआव होननानै दिनैसो खर' सानानै खौसेनि बाथ्राखौ सानदों। बिजेपिखौ लाइ होनानै बिजेपिखौ सरकाराव लाबोग्रायानोथ' नोंसोरनो। बे समाव हाग्रामाया ज' जानानै बिटिसिखौ सालायनोसै होननानै बुंदोंमोन। बिपिएलजों बिपिएफजों ज' जानोसै, सिटखौ रानलायनोसै, इएमखौ रानलायनोसै होनदोंमोन। नोंथांमोनहाथ' बे समाव माने बेनि खोथाखौ खोनासङाखै। बिजेपिजों लोगो जाबाय, ग्राव जाबाय। बिजेपिखौ नेशनेल मोनसे पार्टिखौ दिनै जायगा होबाय। जे बिटिसिआव नेशनेल बिजेपिआ खुनु जायगायानो गैयामोन, नोंसोर जायगा होबाय। दिनै जिबौ गांसोमखौ जायगा होनानै जिबौ गांसोमा नोंसोरखौ मन'बाय। मन'जाखांनानै दिनै नोंसोर उदै सिङाव बाब्राबदों। दा बे जिनिसखौसो जों नुदों। नंखायनो दिपेन बर' बिथांखौ आं बुंदों, माने बर' माहारियारि आफादनि प्रेसिडेन्ट बे भटखौ लानानै नोंथांनि डिसिसन, नोंसोरनि साननाय, नोंनि लजिक, नोंनि प्रिन्सिपल, आइडिअलजिफ्रा स्ट्रं जानांगौ, डिसिसिभ जानांगौ, कनक्लुसिभ जानांगौ। उगुल थुगुल मानो नोंथांमोननि गोसोआव दं। दाबो बिटिसि आरो बिटिआरनि मोनसेबा नोंसिनाव गैया। बिटिआरखौसो गब होनबाय थायो। दा बिटिसि गब, बिटिआर मोनसे एरिया, बे मोननैनि पार्टिफोरखौनो मिथियैया, बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जे बर' हारिनि पयजनास डिस्ट्राक्सन खालामनाय बेखौनो मिथियै मानसिया नोंथांमोन बोरै जातिखौ मा खौसेयाव लाबोनो, जातिखौ मा उन्नति खालामनो? कनफिडेन्स गैला नोंथांमोननि सायाव। नोंथांमोनहा बहुद सर्टेज दङ, बहुद बुजिनो बाखि दङ, नोंसोर रोङा। जाय उरखाव गोराया नोंथांमोननि टप लिडार, दार्शनिक स्कलार होनो नोंथांमोनहा, को होनो नोंथांमोनहा उरखाव गोरा। बे उरखाव गोरायाबो दाखालि बेनि बाइटआव स्टेटमेन्ट होनायाव आङो नुबाय, बेबो बिटिआर सरकारसो होनबावदों। बिटिआर हाग्रामा महिलारिया जुदि बिटिसिनि चिफ जायो, बिटिआरनि चिफ जाया होनना बुंब्ला गभर्नमेन्टआथ' फैगासिनो दंखायो, होमबा बियो मालाबाबो चिफ जाला बिदि बुंलाबायदों। बिटिआरआ गभर्नमेन्टआनो नङा, बेनि बोरै चिफ जानांगौ हाग्रामाया? गतिकेनिफ्राय फोरमान जाबाय जोंखौ बर' माहारिया, बर' हारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा जाय उरखाव गोराखौ माने सानेक्य होनना बुङो, फिलसफार होननानै बुङो, एक्सपार्ट अलराउन्डार बुङो, बे मानसियाबो दिनै बिटिआर बिटिसि डिफारेन्सखौ मिथिया। बेसेबां दुखु गोनां। होमबा बे आदुवाफोरनिसो बे माने बाथ्रा जायो, जेबो कनसेप्ट गैयै। दा नंखायनो आङो गोमोदों, उरखाव गोरा बादि मानसियाबो माने बे कनसेप्टआ दाबो गैया। होमबाथ' मा स्टाइलनि मानसिफ्रा दिनै जातिनि दैदेननाय साबिखौ बोरै आखायाव लानानै दं? दुखु गोनां बाथ्रा। Those people are leading who have no concept regarding BTC and BTR. What is government? What is area? What is boundary? बे जिनिसखौ मिथियै मानसिफ्रा whether BTC is better or BTR is better,
बे जिनिसखौनो बुजिनो हायै मानसिफ्रा दिनै बर' हारिनि नेतृत्व दैदेननायनि साबिखाथि दैदेननायनि दुरुंखौ आखानानै थानानै बर' हारिखौ दिनै बिराद अलखदाव बिराद कनफिउसनाव बिराद गोदावआव बर' हारिखौ दिनै बिपदआव खोख्लैबाय उगुल थुगुल कंक्रिट माने क्लियार काट आइडिया गैयै बेबादि अबस्थायाव नोंथांमोनहा खालामना होफैबाय। बेनिखायनो आं दिनै बे प्रेस मिटनि दारै बेखौनो बुंगोन, खौसेया मालाबाबो जाया स्पष्ट आंना, आरो खौसे जानोब्ला जागोन गासिखौबो पार्टिखौ सिफायनाय सेपारेट स्टेट बर'लेण्डनि डिमान्डखौ गाबोन समफोरनो डिक्लेयार हो बिदि होननानै बिराद भिगरास जाथारनांगौ नङा, सिगाङाव लासै लासै खालामगोन। आरो इलेक्सननि आगोल बे खौसे बुंनानै लाब गैया। खौसेया इलेक्सननि उनावबो जेब्ला जों आन्दलन खालामबाय थागोन अब्ला लासै लासै फैबाय थागोन। गतिके फार्स्ट एजेन्डा शुड बी गिभिं आप अल द पलिटिकेल पार्टी, अल शुड इउनाइट एन्ड जइन इन द सेपारेट स्टेट मुभमेन्ट। आं बेखौनो जोबथा खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। आरो सोर मोनसे दोलोखौ सरकाराव फैजानो लुगैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव।